जे अरम मांगख्रि सग्लायमानि कारन खाबनो जों साइमनो जे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बरंगनां बिकास देवरमा रामपद जमेजा डक्टर तुलसं बरंखा सिनि जे कक बरंनि जों तामे सिने सिया आबनो केबेंनि दं दाबुबो आनि बाय जों गंनि फटन दिनि सग्लायखा तामनि बाय के जों साइमानो आबंका सिनि अधिकार कक बरक उनका सब्जेक्ट स्टेटनि मैटर अमाइकेल सुनुका दिमा सरनि भाषा अब सुमुखा क्लियरली अबनो एनसीईआरटी रो लुकुइ मानाय बा सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ इंडियन लैंग्वेजेस आजा मानाय बंनि कक का सिजाक मानि के तामबाय और लुकाके स्राय स्राय इंग्लिश अल्फाबेट बायनि किनु आर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा केबिन या बर आरो बीजेपी सरकार नो आइपनो बीजेपी सरकार पुनो बर केबिन या किन और तामनि बाय कक बर भाषा बाय बर केबिन आबो सिनि क्रस गाबो डाबल स्टैंडार्ड नुगाय दङ आसामनि डक्टर हिमंत बिश्व शर्मा जे बर रकनि मुसुंथि न खारि दङ बंनि इच्छा कारण बंनि अधिकार बंनि राइट जाबो आनि बाय केनु सुनु का सिनो रंग काके जे बरक सुनो चापगै सिरि तनु जे बंनि मुसुंथि खाइने आं बाय सिंथिनाव प्रतिबाद खालामो